नै दा जोङो मानामुनि खानो फैदों मानामुनि आलुजों एवजानो बिराद गोजान फैबाय गामियाबो याव थाबोबाय फैबाय जोङो मानामुनिखौनो मोनसेबो नुवा सोर मानामुनि जानो मोजां मोनो अन्नानै खिन्थाहर जों हले बिराद मोजां मोनो मानामुनिखौ जानो गोखा मैगं मैद्रु गासिखौबो मोजां मोनखायो गासिखौबो मोजां मोनखायो लामायानो गैबावलासो नै बबे जायगायाव राजा मोनसे नुबाय नै जोंना मानामुनिखौ माबायदि खायो लागाव दा बेखौहाय रोदाखौल' गारगोन ओमफ्राय गोलावनि एवगोन सायनानि जागोन जानायखौबो नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै संगोन माबोरै एवनानै जागोन बेखौबो नै मोनहांबाय लागाव मैद्रु जाग्राखायनो बिराद गुफुं लुथुम बियो मबाइलाव केमेरायावसो एसे मुखि नुगोन रेलाव साबसिन आरो रेलाव बिराद मोजां बेयावनो होनदां लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो बिदिनो गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोना नुनो मोननाय बायदि आरो दायो नै बिथांमोनहा बिदिनो मानिमुनि खानाया बिराद इन्टारेस्ट जादों माने गावसिनि बेबायदि माने मानिमुनि जानाय मानाय गासैयावबो बिथांमोना भिडिअ खालामदो स' नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो बिदिनो मोजां भिडिअ लानानै जोङो फैनो हानाय बायदि आरोना दायो बिथांमोना खाखांनानै न'आव थांसिगोन बिसोरो खाखांनानै न'आव थांसिगोन आरो दायो मोनाखै दासो मोनसनदों नै दायो बिसोर खागासिनो न'आव थांसिगोन आरोना बिसोरो एबार एसेनोसै न'आव थांसिगोन दायो लोगोफोरनो बिसोरो न'आव थांनो ओंखारबाय माने दै दङ आरोना बिसोर दैखौ बारनानै थांसिगोन नै बिसोरो थांसिगोन आरोना दायो लोगोफोर नायलांदो दैयाबो नै बांद्राय गोथौ नङा थौलेसो साबिया खाबाव साबिया लाबो खाबाव जोंना नै दैया ओरैनो लोगोफोर थांगासिनो बिसोर नै दायो दै बारबाय लोगोफोर महामाया मन्दिरजों फैनाय दै थांगासिनो अन्नानै लाइक शेयार खालामनो दाबाव कमेन्ट हरनो दाबाव जाहाथे गोसोफ्रा जोंबो मोजां मोननाय बायदि आरोना भिडिअ खालामनायाव इन्टारेस्ट मोननाय बायदि Bebek kami di sekolah. Limpai, mana ni kau? Nee, lieve zijn als goed bij. Bisa. Nama ni bisa.